बे निउलुकखौ लानानै नोंथांमोननि गुदियाव हाजिर जाफैनो एसे लाजिनाय मोनलायबाय आरोना एफा मोखां गोरा मानसियानो साथि लागाय होननानै सलाय सुखांनायजों खिनो होननानै खारबोनायजों आरोना जाबाय ओमफ्राय लागायनानै प्रनाम खालामनानै फटाफट उफाय गैया नै इमारजेन्सिया ओरैसो नालाय इफु थिफु सुखांबाय आरो नै ओमफ्राय गावनि अस्त्रखौ दांलायबाय जोंहा हाय रे हाय गैलालाय आरो बिमायाना साफा खालामबाबो दान्दिसेल' थायो नायदो मा दङ बेसे माबानानै फोसाबनानै गारो माला जाब्रा जाफिनो गेलेग्राफोराबो मालाबा मोजांबो गेलेयो ओंखायनो गासिखौबो गारजोबाहां एसे दोनहो होलाङो आं नै गोबावजों खनसे स्र' सुनानै फोराननानै दोनो आं मा बेलाय दिनै गोसो जालायबाय आरो बियो आयौ मा बेलाय एम्फौ नङा मा जाथो खुलुमबाय फोरोंनि Jobanivlog नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सबाय माजो जिफोरखौबा नायनो लानसोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगफोरा जोबोद नामा जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय नै बेफोरबायदि हाबाफारिजों लोगोसेनो नोंथांमोनखौ आङो बरायनाय जाबाय आंनि ब्लगसाव आरोना सनाफोर मोखां देखायनो एसे लाजिनाय मोन्दों आरोना आङो देखायना देखाया जादों खामानियाथ' मावनानै लाबाय नालाय ओमफ्राय दा आं ओंखारनो हागोन ना हाया नोंथांमोननि खाथियाव एसे बोरैबा जादों आरोना हायदै ओमफ्राय जेनि आदाराव आं बेखौनो खालामगोन टमेट'नि खोमि खिन्थु टमेट' गैया आंना बास्केटआ लांदां अनलि अन फत्ताकबि टेबाबा थाइसेल'सै आरोना थ' बेखौ मावनानै लागोनसै आङो ओमफ्राय ओरै आयै फिसा आइ मा गेलेदों आयै इन्दुर माला गानलायलायनाय सनालाय आयै बबे आमोलाव बानै बायनायमोन आंबा बिमानिनो एकदम आयु दांजालायबावा दे सरि नोंनिसो हेरबेन्डखौ मानो खुखो मा बेखौ मानो खुखो नोङो हेरबेन्डखौ बेखौ मानो खुखो बेखौ लोखि बेखौ मानो खुखो बेनो आंनि फिसानि गेलेग्राफ्रा आरोना नैबेबायदि गेस टेस्ट गोनां बायनानै होदोंमोन आङो ओमफ्राय बिदिजोंबो मोजाङै गेलेनो रोङा बेबो नोंनिसो अके ओमफ्राय वाटारसो मांगायो आरोना ओंखायनो दिगदार जानानै होनोनो हाला आङो नै गेलेया आंनो नाङा लोखि नों गेले दे आंनि फिसाया बिदि जाब्रा दाखोरजोंसो गेलेयो आरोना थ' सोरबा सानगोन न'आवखि मानसिया बिदि जाब्रा दोनो होननानै मोजां बुस्थु बायना हो होननानै मोजां बुस्थुजों गेलेनो रोङा आं फिसाया नै आयै सनानो मानो नैबे बिमानि सना बायनाय माबा बायनायजोंसो ओमफ्राय नै बिदानि आखला बेखौ सोर हास'आ बेखौ सोर गगे होननाय खिखौ आयै साबाय आयै लोखि साबाय बियो मा साबाय सोर गगे होननाय आदा बिदानि आखल मा खालामनानै बेखौ गगे होनना होखो आयै अफन आयै दोनदो बेखौ मोजां दोनदो बेयाव उन्दुनो होदो बेखौनो आव खियोमबाय थायो बेस्रा बे गांसोखौ जाहोबाय थायो ओमफ्राय नै जाहोदो बेना आदारा जाहोदो दे आयै दे गेलेथारदो दे थाब आं फटाफट ओरैनो हाबाफारिखौ मावनानै लाग्रोसै दावदै रुनाय भाजिनो आलुजों कबिखौबो एसे रुनोसै आङो कबिया खम जासिगोन आंनो नांबावगौमोन आंल' जाखागोन जानायालाय बासिनानैहाय ओमफ्राय मिनिनानै थैगोन टमेट' उदार बिहरबाय आब'मोनावबो थाइसेल' ओरै खोरखिथिं थाइसेखौनो लानानै फैबाय आङो थें आरोना समायनायनि ओमफ्राय रुदोंबाबो नै बिदि बिलाइफोरखौ रुफाया दा एवनायावल' होफालाबायनोसै आरो बिदिनो आंना ओमफ्राय गोदाव सोराव आंहा बे थौसि आखाइ जनायखौनो नायफिनबाय थानांगौ जायो आरोना मानो होनबा बाजाराव थाङा लायनोबो रोङाखै दासिमबो ओमफ्राय सासे बिथाङा कमेन्टखौथ' मोजाङैनो हरोमोन हाय नोंथाङा मानो बिदि अजीब फिसा कमेन्ट हरगारगारखोलाय थौसि आखाइयाबो मायाबा देरसिन जागोन होननानै बे थौसि आखाइ जनायलाय सोरनिफ्रायसो देरसिन लावसिन जानो हाबावनांगौ गोदाव सोरावलाय आंहाबो गोदान लायगोन गिदिर गोलावखौ गोदान लायगोन आंहाबो आं मिनि बुंनो नाङामोन खिन्थु आं कमेन्टखौ दोनाखै दे नोंथां आं बिदि कमेन्टखौ दोननो हाया कमेन्ट सेक्सना एसे गेसाव मोनामनाय मोनो आङो अजीब फिसा कमेन्ट दोनोबाथाय थेवब्लाबो मिनि बुंबाय आङो बिदि कमेन्ट हराबा आं मोजां मोनगोन आरोना अननानैहाय नों जेरै मोजां एसे फानि कमेन्ट हरो ग्रोबनो बिदिनो हरबानो जाबाय खिन्थु बिदिखौ दाहरसै आरोना ज'दोंसोना आं बाजाराव थांनो मोनैखायसो बिदिनो दंथ'यो नङाबा रावबो हानाय नङा आंनि थौसि आखाइजों सेलेक्ट खालामनानै लायनोसै आंबो थाथ'थारथोंसै दा बिदिनो आरोना एसे देनानै लानोसै आङो सुखाबाय जासिगोनहाय ना दावदै मोननायजों रुहैसिगोन ओमफ्राय सिन्था गैया नै मैया मोनानि दालि संनायखौनो एसे अभार संखादों आङो टारगेटआ बेनोखामोन नालाय फिसाजोनि नामै फुदुंबायसो आरो जो ख्वाबों ख्यालों में सोचा नहीं था तूने मुझे इतना प्यार दिया
गान खनदों मा गान खनदों मैं जब भी जहाँ भी घड़ी धूप में था तेरी जुल्फ ने मुझको साया किया ना दिया माथाय बावबाय आङो अब्लाबो गानखौ बिराद मोजां मोनो आरोना कोई भी ऐसा लम्हा नहीं है जिसमें मेरे तू होता नहीं है कोई भी ऐसा लम्हा नहीं है जिसमें मेरे तू होता नहीं है असली सुरा बेफोरसो सुरखौ इग्नर मारि गानखौल' एसे मजा ला आरोना संनाय खावनायनि सिंगार नालाय माबाजों सुर तालजों एकदम खच' दुर आरोना बास गान हगारनांगौ गारामाखौ सिनांगौ आरोना मा होनो सोरनाफोर एबारना बे सारायावनो नै बेखौबो सेरनानै लाहरसै संनोथ' नागिरदों मोजाङानो खिन्थु गैला मा होनो मिक्साराव माबा खालामबालाय ग्रेन्ड खालामबालाय ग्रेभिया गोथाव जायोमोन आरो खिन्थु आं खालामबाय थाला मा नागिरनो आमा गैला नै बेलाय बेनोल' नैहाय बै आमोल आख्रद लाबोनाया बेखौनो नागिरबाय गैला बेनो लास्ट बेलाय प्लास्टिकआव जेबो गैलाना गेलेनानै उहालायबाय नै बेहाय फोस्रावनानै दोनलायबाय माला रज'यो फोबाय आरोना जानो लाबो थौसियाहाय जनायजों देखावना होथारसै आं नैबेजों मोजाङानो जाबाय मोनसे बिमानि मोनसे फिसानि आख्रद देग्रा होननायसो लाबो ओंख्रिया बे पजिसनाव सहैबाय ओमफ्राय नैबे फारसे टमेट'खौ हरनोसै जारौ मारौ थाइनैसोबालाय ओंख्रिया एकदम कालारा एकदम बेस्ट जागौमोन आरो फोमोनना लागोनसां माबार ओंख्रिखौ आरोना दै होसैबो दान्दिसे थानानै आरो माथो नांबावगौ मटर गोथां थाइथामसो मोनबा मोनजाथारगोनहाय गैयाबा मानसिनि आखल टमेट' गोजामबाबो बेस्ट जागौमोन होनलायगोन आरो बेखौ मोननायनि उनावबो मटर थाइथामसो मोनबा बेस्ट जागौ होनलायगौमोन माने लुबैनाया जोबनो थाङा आरोना मानसिनि आखलसो होननांगौ ना आंनिसो आखल होननांगौ आं मोनथिला आरो सोरनाफोर आंजा बिदि जाबाय थायो सम दै होनानै एसे गोबावानो गोदौबाय आलुआबो नै जामख'लांलायलायबाय आरोना बेखौ हरनानै आरो एसे गोदौ होबावनोसै देसि मसलाखौबो एसे लागायना हरनोसै है जायो आंना ब्रब ब्राब्रा नै दंबावो सिबाय गोबाव थांबाय बिदिनो सम सान्दुङाव दिहुनो आङो बारा हरा बिफाया संबाथाय मिनिनानै होगोन आरोना सल' लखबफ्राङो जाबाय दुन्दिया गैलाहाय एसे जारला जाबाय बाहेरायाव थाङाबा बहानो दुन्दिया फ्रेस मोननो आंलाय खोबहाबनानै एसे गोबाव गोदौहोनोसै एसे जबहोनोसै बास फाइनाल दोन खालामसै एफाजोंनो साराय फुरख'लायनायावहाय पापर बेवनानै लाखानोसै आङो स्टराव आंहा पापर दंखायो नै जेन पापरखौनो मोजां मोनो आंहा बेलेगफोरखौ माबा अबेखौबा गोसा अबेखौबा माबा संख्रि गोबाब बिदि मोनलाबायो आरोना बेखौ मोजां मोनो ओमफ्राय नै स्टरा आंना जाब्रा देन्स आरोना फुङा पापर दं फिसाला दा बेखौसो रोनावलायगोन बेखौनो एवगोन आं जाबायबो आरोना नै घन' जाबाय साखिनायबायबो एसे संख्रि नांगौमोन नै सिबाय दावदैयावसो खौलौलौ जालायलांबाय आरोना संब्रै जाबायसो नामा जोंनि फुल कफिया एसे रुदबलायबो जाहैबाय गेब्लेस्रोलायबायसो नै जाबाय फाइनाल पापर एवनायखौबो ओमफ्राय नैबेयावसो दोनखुमानांगोन आरोना नङाब्ला सिफ्लेजोबगोन जानायावथ' गैया जाबाय आंना किटचेननि खामानिया जादों नोङो जादों दे एबार बोस्रांनाय हाबाफारि अ मागो नानि माबा थिखांनो फैदो ए प्रभु भगबान सोफिनसै आङो मना बोरायाव आयै थिखोदो माव थिखोनानैबो लाब गैया एखमबा स' सा साय लखबफिनगोन एखमबा बावगोमागोन थागोन खनायाव एसे गोबाव जाबायमोन दा बिमा बुरैनि खामानि मोननानै स्र' थानोसै ना हायदै साफा जाथ'लायबाय बुहुमा बस्रांलायबाय ओरैबो स्रां खालामलायबाय खिन्थु एबारना आलदा आखायाव लालायबाय अके न' टेनसन दे गेलेमा गेले दे नोंखौ नाया दे सरि गोसो गैया माने दे दा सोरनाफोर खामानिया जोबस्रांबाय आरोना गेमस्रि बुंनाय बायदिसो जाबाय नामाथाय आंना एकदम मा होनो मिथिखाबायना थानाल नुनानैहाय थ' बेनि थाखायनो आं ओंखारनो एसे उसुबिदा मोन्दोंमोन माने लाजिनाय मोन्दोंमोन आरोना थ' मैया सानसे माने आं ब्लग सोआखैमोन थ' बे खामानियावनो बेस्थ'मोन मानसिया गोदान नालाय एसे दाग्लासो नुयो होनखादों ओमफ्राय नोंमारगौबो नामाथाय गोदान एसे दाग्लासो नुसिनदों ना
उनाव लासैनो एसे हालखा जालांगोन होननानै बुङो दे सनाफोर मा गोसो जानानै आंबो बिदि खालामखो ओमफ्राय मैया बानायखांनायनि उनावसो मोनायावसो आङो गेम्सनि भिडिअखौ नायबाय आरोना माने जाला माला 2000 3000 बानायलाबायबा बाक्सु बायदि बानायनानै हरजागोनबो होननानै आरोना बाक्सु बायदिसो बानायनानै हरखागोन होननानैहाय थ' गावनाव सासे मानसिया एसे बोखांनो थांदों नामाथाय थ' नोंमारगौबो बाक्सु बायदिबो खिन्थु बेना रोजासिनमोन आरोना आंना बिदि रोजा नङा आंनिखौबो बाक्सुसो नुखो ना माखो आं मोनायावसो टेनसन जाबाय आरोना खालामबाय जखन अबायथो लाखोमाबावनो ना सनाफोर ओमफ्राय नोंथांमोननि गुदियाव नुजाफैबायबो आङो ओमफ्राय मा होनो फौजि बिथां दाबो खिन्थाहराखै आं ओमफ्राय दा ब्लग श'थ नुखासिगोन आरो फट' खेबनानै हरगोनसो आं मोनसे र' गाज्रि नुवाखै बायदि मोनदों आङोहाय बहुद टाइम लादों एकदम जखा सुयै सुयै बिदि खालामनो ना बिदि खालामनो ना बिदि खालामनो होननानैसो खुनुरुखुम आरोना माथो इसे अयथासार मुसुगुर थुसुगुर हराखै आंनो बा इसोरा हराखैबा हराखैसै जोंहा दानि जुगाव जुदि बेबायदि खालामनानै मुसुगुर नुजाहोयोबालाय आरो माथोबावना बेसेथो ससे आद्रा फोनबाय थानो ओमफ्राय शेपखौ आं गाज्रि मोनाखै आरोना ओमफ्राय नै आंखौ नुनानै बेहाबो फोननो दावराव फिसाजोआबो फिसालायाथ' मिनिनानै थैसै ओमफ्राय नै बेहाबो नायगासिनो आरोना दहाय फुंनिफ्रायनो आंखौहाय आंबो फोनदो ओमफ्राय एसेल' फोननाया जाबावा आरोना लायनो मा लायनो आं लायनो र' गावनोबो नांगौ जाहैदों बेबायदि मथा रोजा आरोना ओमफ्राय एसे ब्राउनखौ खालामनो ना मानोबो सानदोंमोन आङो ओमफ्राय एसे फिसाबो खालामबावनो सानदोंमोन खिन्थु मा होनो मोखाङा एसे अरमामां जालांगासिनो दंना फिसा सेप खालामबा बोरैबा नुयो आरोना आंखौ एकदम बोरैबा नुयो आरो ओंखायनो आं एसे मथा सेपखौनो लाबाय चाहे बाक्सुआनो जादों जिखियानो जादों ओमफ्राय खिन्थु गेमस्रि बाक्सु बुंनाय हिन्जावनियाहाय मा होनो बोरैबा ओरै मथा गिदिर खाथारमोन आरोना ओमफ्राय ओंखायनो बेखौ बाक्सु बायदि नुदों दा आंनिखौबो गेमस्रिया बोरैबा दादा मादा नुस्रांबायबा बाक्सु बायदियानो होनसिगोन नामाथाय ओमफ्राय सोरखौबा जि समायो आंखौ बिदि समाया होननानै आं मोनथिखायो थेवबाबो बानानै आं मा गोसो जानानै फाग्लि बायदि थाजाहैबाय आरोना ओमफ्राय ब्राउनबा एसे साबसिन नुगौमोन बायदि मोनदां ओमफ्राय नों जाथि बेलिलि नांला नामा होननानैहाय मानसियाबो फुरदेलि जाथि बेलिलि समायो नङा गोसोमखौनो लागायना हरदो होननानै बिदि खालामबाय आरोना सनाफोर एथ'बां इनाय नुवाखैहाय ना ओमफ्राय आं गावनो आयना नायबानो मिनिनो ओंखारो आयनाखौथ' आङो 100 बारसो जाबाय नायनाया मैया मोनानिफ्राय नायगासिनो दङ ओमफ्राय केमेरा अन खालामबानो मिनिनो ओंखारो केमेरा अन खालामबानो मिनिनो ओंखारो बुहुद हमथानानैसो नोंथांमोनजों आङो ब्लग्सखौ बानायगासिनो दङ बै समाव आङो फौजि बिथांखौ प्रेंक खालामनायाव आखिनाया एसेबां मोजां नुवाखैमोन ना ओंखायनो गाज्रिबो नुखादोंमोन ओमफ्राय सोरबा मालाय हमनोबो हाखादोंमोन आंबो बेखौ आं आखिनायसो सानखादों ओरैनो होननानैहाय दाथ' थिग जाबायना आइजै सनाफोर माथो खालामबावनो दा ओंखारनो हागोन ना हाला आङो नोंथांमोनजोंनो एन्ट्रि खालामग्रोबाय आरोना मा ओंखारनो हायासै ना खथ' दादा मादा दानानै लायो मालाय ओरै जंफा खालामलायनाय आरो सोरबा मुसुगुर थाखानायफोरानो खथ' खालामो आरो जों मुसुगुर गैयालै आरो माथोबावना बेखौसो साननानै मिनिगासिनो जे बिथाङा मा रिएक्सन खालामगोन आंखौ जेखियानो खालामदोलाय माथो उफायबाव दाबाय नालाय दाबायसै आरो माथो ना माइक्र' ब्लडिं ना मा होनो देलायनांगौहाय सनाफोरना एसे गैयाबा बानायनानै लायाबा आरो माथो आखिबाय थानानै बेसेबांथो आइब्रुस लस खालामबाय थानो टाइम लस खालामबाय थानो खनसेनो जाबाय आरो ना थाखाबाय आरो न' टेनसनसै औ मा जाबाय सना ओमफ्राय जुदि लोगोफोर बा जायखिया नुनानै हे मथारद्राय जादों आरि होनोबा गोसोमद्राय दाग्लाग्ला जादों होनोबा बाक्सु बायदिद्राय नुदों होनोबा आङो
गेमस्रिनि जिडि पार्लाराव थांसै आरो ना गुवाहाटीयावहाय खिन्थु फौजि बिथाङा हजमबानो आं हजम बाखि मोनथिला आङो ओमफ्राय गोबां रायलाय होनलाय माने बिजनियाव पार्लाराव मावनाय आब'मोन दं नालाय बिसोरबो रायलायबाय आब' आंखौ मोखाङाव बेरगोन ना बेरा मादि नुगोन मादि मागोन होननानै थ' बिसोरबो बुंबाय मा होनो दानांगौहाय दाजोब्बाय मालाय गावसोरबो दाजोब्बाय आरो ना बुहुत आगोलावनो आंखौ दानो लेंबाय थादोंमोन माने खालामनो लेंबाय थादोंमोन ओमफ्राय आंसो एसे कन्ट्रलाव दंथ'योमोन आंनि मोखाङाव बेरनाय नङादां होननानै गोसोआबो बोरै ग्लेब जाखो दा माथो खालामबावनो आरोना आं बानाय जानानै फैनानै जेराव बाहेरायाव ओंखाराखै नोंथांमोनजोंनो हाजिर जाग्रोबाय एबा गंबा बाक्सु बायदिबो नुनो नागिरो थ' बिदिबानो एसे बांसिन मिनिनो ओंखारो ओमफ्राय बोरैबा नायबाहाय माथो मोजां नुदों सानगारगा आरो दा गोदान गोदान नालाय एसे दाग्ला दिग्ला नुबाय थाखागोन नै आयै गैलाहाय माथो बाराबा एसे दाग्लाग्लाद्राय नुयो माथो लेवार बाथारनाय बायदिबो नुलायलांबाय माथो बोरैबानो है बार्थडे सनाफोर देलायनांगौ एसे ना हिन्जाव मानसिफ्रालाय देलायाबा बे बैसोआव देलायाबा देनां बुरि ओरै हुजि हुजि जालायबा देलायनोसै देलायनांगौ जाबाय गाव देलायनायखाय होनलायो नामा आं मालायफोरखौहाय थ' सोनाफोर आंनिया बेनोमोन नोंथांमोनजोंनो शेयार खालामग्रोबाय आं बे बुस्थुखौ आरो ना एसे लाजिनाया खमायथोंसै केमेरायाव ओंखारबाय जखन ओमफ्राय दा आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ नायलांबाय बाबाया फैथ'वा बाबा फैगोन जालायबाय बेहा र' फैगोन ना बाबाया फैगोन र' सना र' फैगोन थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फुराय नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो अननानै सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो नोंथांमोना कमेन्टआव गालांदो बाक्सु बायदि नुखो ना मोजां नुखो ना माखो आब'मोन आगैमोन बिमामोन आरो बिफामोन स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय